खुलुमबाय इनसाइड एनिनि बर' रादाबखौ फरायदा आं सुक्रजित बसुमतारिया दिनैनि रादाबाव दङ दिनै क'क्राझार जिल्लानि चक्रशिला हाग्रामायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ केम्पिं फेस्टिभेलखौ बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुङोदि बर'लेण्डआव गोजोननाय फैबाय आरो बयबो हारियानो सोलायनायखौ लुबैदों। बिटिआर ओनसोला जाबाय दावबायथायनि बिथिङाव गोबां जौगाखांहोनो हाथाव दावबायथिलिजों बुंफबनाय। बिनि मिथिंगायारि समायनाया बयखौबो मुहि होनो हायो। दिनै नेचार्स बेकना बड'लेण्ड दावबायथाय बिफाननि मददाव चक्रशिला हाग्रामानि झरनाग्रा गामियाव केम्पिं फेस्टिभेल खुंनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। प्रमद बर' बिथाङा केम्पिं फेस्टिभेलखौ बेखेवनानै दा बड'लेण्डआव गोजोन फैबाय गासिबो हारियानो मोजां सोलायनायखौ लुबैदों होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। बड'लेण्डत इতিয়া শান্তি আহিছে সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে এটা পজিটিভ এটা হোৱাটো বিচাৰিছে ভাল এটা পৰিৱৰ্তন হোৱাটো বিচাৰিছে। আমিও চৰকাৰৰ তৰফৰ পৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ আগবাঢ়ি যাব বিচাৰিছোঁ আৰু আমাৰ যিখিনি পটেনচিয়েল আছে সেই পটেনচিয়েলখিনি এক্সপ্ল'ৰ কৰি পেলাই সেইটো আমাৰ এণ্টাৰটেইনমেণ্টৰ কাৰণে হওক বা ইকনমিক ডেভেলপমেণ্টৰ হওক এইটো ইউজ কৰিব বিচাৰিছোঁ আৰু এইকাৰণে যে আজি মই ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক সকলো দিশৰ পৰা সহায় কৰিছে আৰু ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী গৃহমন্ত্ৰী আমাক সহায় কৰি আছে। তো আমি বিচাৰিছোঁ বড়োলেণ্ডটো অহা 2 বছৰৰ ভিতৰত बिटिआर ओनसोला जाबाय दावबायथायनि बिथिङाव गोबां जौगाखांहोनो हाथाव दावबायथिलिजों बुंफबनाय। बिनि मिथिंगायारि समायनाया बयखौबो मुहि होनो हायो। दिनै नेचार्स बेकना बड'लेण्ड दावबायथाय बिफाननि मददाव चक्रशिला हाग्रामानि झरनाग्रा गामियाव केम्पिं फेस्टिभेल खुंनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। प्रमद बर' बिथाङा केम्पिं फेस्टिभेलखौ बेखेवनानै दा बड'लेण्डआव गोजोन फैबाय गासिबो हारियानो मोजां सोलायनायखौ लुबैदों होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।